गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलखौ हामलायनाय बावबाय। पलिटिकेल हान्जायाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय पिस, गोजोनखौ हास्थायनानै फैदों। बेखाय दिनै बिटिआर खुंनाय मानगोनां CM प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिबायदि गोजोन थासारिया फैदों, बे गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै जों पलिटिकेल हान्जायाव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जों दिनै 174 जन इउपिपिएल हान्जायाव जइन जाबाय आरो पलिटिकेलि भाबै खामानि मावलांनो थाखाय दिनैनिफ्राय ज' खामानि मावलांनांगौ। हारि बासियाजासे मोजां मोनसे परिबेसखौ जों बिटिसि हालामाव लाबोनो नांगौ। बेखायनो बिथांमोनहाबो फैदों आरो गोदाव सोराव बेबायदि सानलाबायनानै जोंनि समाजखौ जों फोसाबनो हाया। बेखायनो खौसे जानानै जिहेतु इउपिपिएल हान्जायाव दोलो दोलो मानसिफ्रा जइन जादों, बेबायदि जइन जानानै मोजाङै खामानि मावदों। थांखिनिफ्राय दोरोदनायनि खुनु प्रश्नआनो फैया, जिहेतु बिथांमोना जि सिन्ताखौ खालामबाय। माने आं आवगोलबो बुंदों आरो दाबो बुंगोन, माने सानाव नुब्रबनाय सिमांखौ जोङो मोगथां खालामनो नाजायोब्ला मालाबाबो जागोन। बेखायनो जोङो जि सिन्ताखौ लानानै सावरायदोंमोन, जि सिन्ताखौ लानानै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि केडार्सफोरखौ जोङो गावबागाव लाइफखौ एक्सप्लइट खालामना होआजासेनो गोजोन थासारिखौ लाबोनो मोनसे मोजां थांखि लादोंमोन। बे थांखियाव जों दिनै सफैबाय आरो बेखौनो लानानै जों आवगायलांगोन। बिथांमोनाबो फैनानै मोजां समाज बासियाजासे मानसिनि थाखाय खामानि मावफैदों। जेब्ला संग्रामावथ' दङमोन अब्ला जोंनि मावनाय दांनायफ्रा जुदामोन। दा पलिटिक्सआव फैबाय, पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो जोंनि मावनाय दांनायफ्रा बा खामानि मावनाया जुदा रोखोमै मावलांनो गोनां जागोन। बेयाव गुबुन बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरजों जों गोरोबनानै जों खामानि मावनांगोन। आं बेखौ जों रोंजोबाब्लाबो जों गुबुननियाव एडभाइस लायै जों सोलिलांनांगोन। बेखौ आंनि बिबेकआ सिन्था खालामो। बे रन्जन दैमारि सारनि खोथाखौ लानानै गोबां मानसिया पलिटिक्स खालामो, खिन्थु आं सिदाहै बुङो, बे आयेननि बन्दियाव दङ। आयेना जि लामाजों लाङो बे लामाजोंनो बिथाङा गनांगौब्ला गगोन। आरो बेखौ बिटिआर सरकारा जिबायदि नारसिनदों, बिनि जानानै जि खामानि मावदों, निस्सय बे सानसेबाबो गगोन। जोंहा फोथायनाय दं सानसेबाबो गगोन। बेखायनो बेखौ लानानै जे जोंनि गेजेराव सावरायलायनाय, बुजिलायनाय बे फैनाङा। सानसेबाबो बिथाङा आंनिफ्राय आं आसा खालामो। सावरायाखै माइखौथ' बयबो हाखानांगोन, आंबो हानांगोन, नोंबो हानांगोन। ओंखाम जानो थाखाय जों माइ हायो आरो गोदो गोदाय आबै आबौनि दिनावनो माइ हाबोदों। बिसोरथ' आरो सरकारनि थाखाय माइ हायाखै। माइखौ जोंनि उदैनि थाखाय न'खर संसार सोलिनो माइ हादों। स' माइ हायाबा आरो बहा माने ओंखाम मोनजानो जोङो। स' सावरायनाया मोनसे, माइ हानाया मोनसे। बिथांमोना जुदि फोथायोब्ला जोङो बिथांमोनखौबो लागोन। दा बिथांमोना फोथायाबाथ' जों बिथांमोनखौ लानो हाया। जों खावलायगोन जे गोजोन थासारि दानायाव बिथांमोनाबो बाहागो लानांगौ आरो बिथांमोनाबो जोंनिनो बिदा फंबाय। जों खौसे जानानै हारिनि आद्रा थानाय जि खामानि, जोंनो राजखान्थि गोहो नांबावगो, जोंनो जौगानाय नांगौ, जोंनि फरायसाफ्रा जौगालांनांगौ, समाजा जौगालांनांगौ। खौसेयैनो बे जौगानायनि नेक्स्ट फेजनि जोंनि हाबाफारियाव खौसेयै जों आवगायलांनो लुबैयो। बिथांमोनखौबो आं खावलायो, बिथांमोनाबो फै, जों जयै बयबो बिदा फंबाय खौसे जानानै जों समाज दानो थाखाय आवगायलांगोन। राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि बै समनि जौ जुवानि थासारि, बै समनि हिंसा, गावजों गाव बुथारलायनाय, बुलायलायनाय बायदिसिना थासारिनिफ्राय रैखाथि मोननो थाखायनो हाग्रामा बिथांखौ बिदाय होनानै दिनै गोदान सरकार दादों। दा बेवहाय
हाग्रामा बिथांनि लुबैनायखौ रायजो राजाफ्रा मालाबानो नागारबाय बिथांनि लुबैनाया गावनि हारसिंनि लुबैनाय जोंनि लुबैनाया बर' माहारिनि लुबैनाय जोंनि लुबैनाया बर' रायजो राजानि लुबैनाय मानोना जोङो दिनै राजखान्थियाव फैदों हारिनि थाखाय जाथिनि थाखाय रायजोनि थाखाय गावनि थाखाय जों फैयाखै गावनि थाखाय फैनायमोनब्ला बिथांमोन बायदिनो आंबो गासैखौबो बावनानै बिथांमोना जि खामानि मावो बेबायदि खामानिखौ आं मावगौमोन बे खामानिखौ आं मानो मावाखै हारिखौ जौगाहोनांगोन हारिनि लाइमोनफोरखौ IAS IPS बानायनांगोन हारिनि लाइमोनफोरखौ इन्जिनियार डाक्टार बानायनांगोन हारिनि लाइमोनफोरखौ नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेहोनांगोन हारिनि लाइमोनफोरनो जोङो रां खामायनो हानायनि लामाफोरखौ होनांगोन हारिनि आइजोफोरखौ जौगाहोनांगोन हारिनि गासैबो जेंना हा हुनिफ्राय लानानै गासैखौबो रैखाथि होनांगोन बिनि थाखायनो दिनै जोङो राजखान्थियाव फैदों बिथांमोननि बायदि जोङो बायदिसिना जायखौ माहारिया लुबैया बर' रायजो राजाया लुबैया बै खामानिफोरखौ मावनो थाखाय जों राजखान्थियाव फैयाखै क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।